खुलुमबाय लोगोफोर, आंनि लिमा बाला ब्रह्म। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 12 जुलाइ 2026 मायथाइ एबा 27 आसार दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। रबिबारनि बे साना नोंथांनो मान आरो गोदान गोहो लानानै फैदों। सान इसोरनि अननायजों सोरखारि खोन्दोजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव गोबां जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दैदेननाय गुनफोरा समाजाव बाख्नायजागोन आरो माखासे गोहोम गोनां सुबुंफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। आजै-आजौनि सम्फथिखौ सामलायनायनि सोमोन्दै नखरजों सावरायनो हागौ। मोनाबिलियाव नोंथांनि जिउनि लोगोरिजों जोबोद गोजोनथाव सम बारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि केसर गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि सुख-सुबिदा आरो गोसोआरि गोजोनखौ बांहोनायनि सान जागोन। माखासे राङा न'खौ फोसाबफिननाय एबा साजायग्रा बेसादफोराव बाहायनो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा इयुनाव बन्दनि सानावबो मोनसे गिदिर बिथांखिनि सायाव खामानि मावनो खाबु मोनगोन। गथ'निफ्राय माबा मोनसे गोजोनथाव खौरां मोननानै नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। सावस्रियाव गोबां जौगागोन, जायनि थाखाय नोंथाङा फिट मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि मावथांखिफोरखौ गुबुंले लाखिनो नांगोन आरो खामानि मावनांगोन। खामानि थिलि एबा समाजारि जिउआव माखासे सुबुंफोरा नोंथांनि दावगानायखौ लानानै इनाय जानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि मावखान्थिफोरखौ फोरमायनो नाङा। बिजिरसालिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव सोरबा रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोन लायोब्ला नोंथांनि थाखाय मुलाम्फा जागोन। राङारि लेनदेनाव सांग्रां जा आरो रावनोबो जेबो सानस्लाबालासिनो बुरजा रां दाहार होनो नाङा। मोनाबिलियाव देंखो एबा गावनि सायख'नाय मोनसे मोजां मोननाय हाबायाव सम हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गेरुवा गाब। कर्कट राशि। दिनैनि साना नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउ आरो सोमोन्दोफोरनि थाखाय गोदै सानजों बुंफबनाय जागोन। लोगोरिजों जायखिजाया गोजाम गोसो गोरोबलायनायखौ दिनै सावरायलायनायनि गेजेरजों आबुङै फोजोबनाय जागोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला दिनै मोनसे आउटलेट थियारि खालामनो थाखाय मोनसे मोजां सान। लोगोफोरनि हेफाजाबजों जायखिजाया गिदिर आरो जेथो गोनां हाबाया गोरलैयैनो फोजोबजागोन। फालांगियाव गोदान बिथिंफोरा मुलाम्फानि लामाफोरखौ बेखेवगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनैनि साना केरियारआव मोनसे गिदिर दावगानायनि इसारा होदों। नोंथांनि सोलो आरो गोख्रों थिरांथा लानायनि थाखाय नोंथाङा दिनै फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। आजै-आजौनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा बिफानिफ्राय आबुं मदद आरो सुबुरुन मोनगोन। साख्रि सोलायनायनि फारसे खालामनाय नाजानाया दिनै जाफुंसार जानो हागौ। जानाय आदारनि सायाव जर'खा नोजोर हो आरो रुटिनखौ आब्रुथि गोनां लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों बादाम गाब। कन्या राशि। दिनै खाफालनि हाथरखिआ गोजौ जानायलाय नोंथांनि सानखानाय गोबां खामानिफोरा थि समावनो जोबजोबगोन। गोलाव जानथायनि धोरोमारि दावबायनायाव थांनो थाखाय मोनसे बिथांखि लानो हायो,
जाय गोसोखौ गोजोन लाखिगोन। सोलोंथाइ आरो बादायलायनाय बिथिङाव नांथाबना थानाय फरायसाफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। गोजाम दाहारनिफ्राय उदां जानायनि खाबु दं, जाय नोंथांनि रांखान्थियारि बजाखौ गोबां बाङाइ खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा मै गाब। तुला राशि, दिनै नोंथांखौ एसे सांग्रां थाबायनो बोसोन होयो। सावस्रिनि फारसे सांग्रांथि गैयै जानाङा। जर'खायै उदै आरो मेगनजों सोमोन्दो थानाय जेंनाया जेंना सोमजिहोनो हागौ। गारि सालायनाय समाव जर'खा नोजोर लाखि आरो हाखु-दाखुनिफ्राय गोजानाव था। गोब्राब थासारियावबो नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबआ नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। मोनाबिलियाव धोरोमारि सावरायनाय एबा मेलाव बाहागो लायोब्ला नोंथाङा गोसोआरि सुखु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना हाबा जानाय जिउ आरो गावजों-गाव सोमोन्दोनि थाखाय गोबां गोजोनथाव लाबोयो। नोंथांनि जिउनि लोगोरिजों बाहेरायाव थांनो थाखाय मोनसे मोजां खाबु मोनगोन, जाय गावजों-गाव खाथि सोमोन्दोखौ बांहोगोन। गुबुन हादोरारि कम्पानिफोरजों सोमोन्दो गोनां बायजोनिफ्राय लाबोनाय दैथायहरनाय एबा फालांगियाव मोनसे गिदिर आरो गोदान रादाय खानायखौ मोननो हायो। समाजारि बिथिङाव नोंथांनि सुबुं अनसायनाया बांगोन आरो सुबुंफोरा नोंथांनि बिबुंथिखौ मान होगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो थाखोमानाय सुथुरफोरखौ जै खालामनायनि सान जागोन। जुदि माबा मोनसे आयेनारि केस सोलिगासिनो दं, अब्ला दिनै बेयाव नोंथांनि थाथाया जोबोद गोख्रों जागोन। खामानिथिलियाव जुनियर साख्रिआवलाफोरनि आबुं मददजों नोंथांनि खामानिया गोरलैसिन जागोन। दिनै रां-रुफाजों सोमोन्दो थानाय गोजाम बाथ्राफोरखौ सुस्रांनो थाखाय मोजां सान। थाबथानाय रांखौ मोनफिननो हागोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो य'गाखौ गावनि सानफ्रोमबोनि मावखान्थियाव लाफा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। मकर राशि, आरिमु, थुनलाइ, लिरनाय आरो सोरजिलु खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि रोंग'थिआ दिनै थि प्लेटफर्म आरो मान मोननो हागौ। स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव रां थिसननायनिफ्राय दिनै मोजां मुलाम्फा जानायनि खाबु दं। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदान थुलुंगाखांनाय फैगोन आरो नोंथांनि सानस्रिफोरा नोंथांनि लोगोरिजों आबुङै गोरोबगोन। गथ'नि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जिंगाखौ बोखारनायनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि गासै नोजोरा नखरारि सुखु-गोजोनखौ बांहोनायाव थागोन। गोदान गारि एबा बेसेनगोसा इलेक्ट्रनिक गेजेट बायनायनि लुबैनाया दिनै जाफुंनो हायो। नोंथांनि बिमानि सावस्रियाव साबसिन जौगानाया नोंथांनि गोसोखौ गोबां गोजोन होगोन। खामानि थिलियाव जेबो रोखोमनि बाथ्रा रायज्लायनाय एबा राजखान्थिनिफ्राय गावखौ गोजानाव लाखि आरो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। बेलासि समाव न'आव आंगो आलासिफोर फैनाया जोंनायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि साहस आरो समाजारि मान-सन्मानखौ बांहोनायनि सान जागोन। बिदा-फंबायजों गोजाम फारागथिया दिनै जोबगोन आरो नोंथांमोनहा बिसोरनि आबुं हेफाजाब मोनगोन। गुसुं जानथायनि फालांगियारि दावबायनाया गोदान अर्डार आरो गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ। गोजाम लोगोफोरजों हरखाब लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथिखौ लाबोफिनगोन।
सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआव मोजां सानस्रिफोरा बोहैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।